मिरामिस किबा पिकनिक हय निकि जाम्बा गिला। अमा थानांगोन, ना थानांगोन, लाफाजों अमा बेदर थानांगोन, इजा अमा सावनाय थानांगोन। एंकाहे डान्स हब ताले डान्स हब। मिरामिस कि पिकनिक हय। इफाले सेनेनाव सामब्राम एवबाय। जोङो दिनै फेमिलि पिकनिक जानो फैदों। फेमिलि पिकनिक 1 तारिख जानुवारि 2025। इजा मस्ला मस्लि होजोब्बाय। सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय, रावनिबो नोजोर नांनाङाथों आंनि फेमिलिखौ। जों मोसागासिनो दं, ओमफ्राय लोगोसे संगासिनो दं। इजा अमा संनो नागिरदों आरो आं दाउ खासि संनो नागिरदों। इजा हालदै होबाय आनैया। ओमफ्राय बै जाहानि सासेया संगासिनो दं गोथां बिलाइजों अमा बेदर आरो ओमफ्राय नायलांबाय थाब्ला इफाले रान्दियासे रान्दियासे, इफाले गाहुरि रान्दियासे अगदाबद, इफाले सेनानाव दाउला खासि, खासि बेदर खिफिग्रा बिलाइजों खासि बेदर। इजा सेनानाव दै होबाय। दै होनानै बे जाहानिमोना बिराद खुसि आरो welcome 2025 होननानै बयबो खुसि। ओमफ्राय बिजा सेनानाव आरो गाहुरि रान्दिबाव। इफाले गाहुरि गाहुरि सेनानाव अमा होबाय आरो इजा मिरामिस कि मा पिकनिक जायो नामा? बेखायनो जोङो बुधबार बार बुधबार, बेखायनो सेनानाव अमा सावबाय, दै होबाय, साटनि बानायबाय। बैजा आबैया जिरायनानै दं। ओमफ्राय निजा अरखो होबाय थिगसे आरो इजा अमा बेदराबो मोनबाय, लाफाजों ना गोथांजों अमा बेदर। ओमफ्राय इजा दाउला खासिनि आथिं, खर', खुगा दंजोबो। ओमफ्राय इजा साटनि खालामबाय, इजा अमा बेदर साटनि खालामबाय सावनानै। ओमफ्राय नै बिजा धुन्दिया होनसै आरो धुन्दिया धुन्दिया দিব। गाहुरिता पाकि गेल हय गेल। इफाले अगदाबता सा अगदाबखौ नाय, सोरनावबा दं नामा कमेन्ट खालामदो। ओमफ्राय नै इजा साखिनो होसिगोन आनै सनानो, ओरैबादि आनै सनानो साखिनो होसिगोन। जि सुगासिनो दं, गुदुंथार नालाय गब संख्रि नाङाखैहाय होबाव होनबाय आरो पिकनिकआव अर सायनायानो मजायानो बेलेग। इजा आनै आगै आं अर सायनानै दं आरो ओमफ्राय इजा आमाइ सनाया ओंखाम जाबाय। जादोहाय आमाइ गब गबनो, गोथावथारना ओंख्रिफोरा। इजा बेदर दं, अमा दं, ना दं आरो गब सोबावदो आमाइ, गब सोबावदो ओंखामखौ गब गोथावथार होनबाय आरो आमाया 2025 welcome होननानै बेदरखौ गब सोबावबाय, गोथाव होनबाय आरो ओमफ्राय इजा डिजे मोसानोसै। डिजे हान्थु लोरफो लोरफो सोमावनानै जाहानि न'आव हाबफै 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 होनबाय आरो आमाया। इजा नै कुसिखि आगैया मोसागासिनो दं, आनैया मोसागासिनो दं। I love my family. जों फेमिलिनो 2025खौ बरायबाय आरो मोसा मोसानो। लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग। सोर सोर खोनाखो लाइक खालामदो गानखो। लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, कमेन्ट खालामदो। इजा अराबो ब्लु ब्लु जोंना दं। लंथं मर्दान जुग, लंथं मर्दान जुग, दुखु दाहा गारनानै 2025खौ welcome खालामबाय आरो खुसिनो था, मिनि खुसिनो था। ओमफ्राय इजा जाखांनानैनो बक्सखौ नारनाय फारा फारि हर जाबाय नालाय न'आव थांसै। लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो।